जोङो खाम जानो रेडि जाबाय सिनै जाहा ब्रादार मिटिं दोङो जाहा डक्टरानो हायथ'वाखै न' प्लेटआ दसेनि थ'नोसै जोंहा फैबाय नै फैजेनबाय नै जाहाथे ब्रादार देसुं दोङो नै मा थायोमोन देसुं उदालगुरियाव दोङो न' दा नेलांगासिनो नै मा बियो नै दै नांदों नै ओंखाम जानो रेडि जाबाय जोंफोरो दा खायथ'वाखै खामा ओइ फैदो साहाब मा खबर बेनोसै बाख्रिबारियाव जोंहा आर्टिमा सिस्टारनि हाबा गोथार जुलि बेयाव फैदों जोंफोर नै खामाहाय जोंनि न' जाहा खामा हायजेनबाय गोजासिगोन माथि दालि खाब' माथि दालि आनोसै खाब' ना खाब' या माथि दालि आमफ्राय आहे पावनाय हैया खालियासै बर्थमान आहे पावलाय हलाय नै जोंहा नै दासो हायदों खामानो नै गोजासिगोन नै जानबा जादों जोबथारबाय गोदो जादों जोबबाय नोंनो जाखायो जानोसै बेदर फैथ'वाखै फानलु हायबाय नै जानोसै जोंहासो नै पापर झालाक होनो दै झालाक लाबोबाय दा मिसे सफैगोन बेदर सफैसिगोन आधा घन्टा जानोसै लोगोसे नै बाप इनिफ्राय 2 मिनिट 2 मिनिट दंबावो ओमफ्राय जाखादों जोङो नै ना सफैबाय सफैबाय नै ना बेदर हायगासिनो नै बेदर सफैसिगोन अमा बेदर न' सोरखो बेयाव Look for thank you for watching.